आच्छा बार' थाइबानि लारु नारजि बुदां मा नों गेन्जि गाननानै थांनोसै नामाब्रा गानजायो बेसे गरम बोथोरखा गेन्जि गानालै एसे मोजां गाननानै थांनिब्रा बोरायबानो इसेबां बोरायराय जानानै थांजायाना आंलाय जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबायलै बहा लांदों लाङा नोंसोरनि खोथासै खालि जानो मोननांगौ लोंनो मोननांगौ बास ओइ जाम्बा आदुवाफोर खोनासं खालि जानाय लोंनायखौल' गोसोखांबाय थायोना जानाय लोंनायनि अनगायैबो गोथाव बुस्थु दंबावोब्रा मा बुस्थु दङलै जानाय लोंनायनि अनगायैबो गोथाव बुस्थु बेयावथ' थांगासिनो दङब्रा दिनै मोदोम नाजा होगोन आं नोंसोरखौ सिख्लाफोरजों मोदोम पाप नांबालायलै मानो पाप नांनांगौ जाखोब्रा बिसोरनि खामानिसोब्रा बियो मोदोम नानाया मोदोम नानायाबो खामानि थालायो नालाय आं मिथिफेरालै थायोथ' आरो माइसि जाम्बालै नों सन्थला खालि जानाय लोंनायखौल' ताल लायो बे जुगाव गासिबो टाइपनि खामानि दङब्रा मा मोदोम नानायल' बे खोमानि खिया जुदि बुंफबनानै दङ बेखौबो बख'नानै होग्रा दंब्रा नोंहा जुदि खर' सादों नोंनि खर'खौबो नानानै होग्रा मानसि मोनगोन जेरै हिनजाव गोसोमफोरानो गुफुर जायो थानाय गोसोमफोरानो गोजा जायो थिग बिदिनो मोदोम नाजानायाबो मोनसे माबासोब्रा खामानिसोब्रा आरो बिसोरबो मोदोम नानानैनो फैसा लायो मिथिबाय बिसोरनिनो साख्रि होनजायो बेफोरखौ गसाय बिदिबो खामानि दंलाय नालाय आंलाय माथो मिथिथाराब्रा ओंखारनानै नायनांगौलै ओंखारनानै एक्सपिरियेन्स खालामनानै नायनांगौ खालि गाज्रि नोजोरैल' नायबा जाया मिथिबाय मोदोम नाजानांगौबो एसे एनै मानो होनोब्ला मोदोम आखाइ आथिंफोराथ' खामानि मावबाबो थिगसे सायो नालाय थैफोरखौ थिग जायगायाव खास्रा होनो थाखाय मोदोम नाजानायाबो मोनसे माने खामानि होननानै साननानै लानांगौ मानसिखौ रिलेक्स खालामो एकदमबारे दसे समनि थाखाय मोजां खालामो मिथिबाय होमबाबो हिनजावफोरा गाज्रि मोनगोन खोमालै बेखौलाय हिनजावफोरालाय गाज्रि मोनखागोन सोर हिनजावाथ' मालाय हिनजावजों मोदोम नाजानायखौ लुबैयोब्रा आंनावले हाफाङा मिथिबा हले बिराद जाखावगोनलै मान खोनानांगौ नोंसोरलाय आरो बेबो हाफांनो आच्छा बार' थाइबानि लारु नों गस्ला गानलायबाव थांसै होमबा औलै आं गिन्जि गाननानै थाङा दे नों गारिखौ लाखिथ'लाय आं न'आव हाबलांनि बारा गोबाव खालामनाङा दै जागोन दे मा होननानै खोन्थादों थफिरामा जोंलाय माला थफिरामजों उन्दुखो दे आयु मानसि गाज्रि बे थफिरामा ओमफ्राय गावनि गोसो थोनाय गार्लफ्रेन्डनो बिदि होननानै खोन्थाबाय आरो आयु मानसि गाज्रिहाय जागोन दे थाब फैबानो जाबाय दावसि देलाय आं फनफोराव बेफोरबायदि खोथा रायलायनो बायो नों उनाव फैनानै खोन्थाबानो जाबाय दे नारजि बुदां बुं अमा राजामोननो थांनाया मा जाबोखो इसिबां थाबनो फैफिनबाय जे बहा थांनो ओंखारलायखो नोंलाय गस्ला गाननानै एसे बाहेराव ओंखारलांनि आं मा लायनो मा लायनोलै लायनोबाल' बाहेराव थाङो नामाब्रा दिनै एसे बाहेराव बारहावा जाहैनो नागिरदों आं आंखौबो लांफागोन नामा मा जेरावबो थांफाबाय थानो नागिरोब्रा हापां मानो आंजों थांफाबा मा जायो दे नों आंखौ लांफानो नागिरा जेरावबो आंबो मालाय माथो जेरावबो थांनोनो मोना खामानियानो खामानि माथो जेरावबो दिनै एसे सुट्टि मोननायखाय बेरायहैनो नागिरदों आं लोगोफोरजों हौवा गोजासो पार्टि जानो नागिरदों आरो थोद मा सानबाय थायोब्रा सोर थांनो नागिरदों मानो बेफोरबायदि सोंबाय थायोलै हापां सोर थांगोन सोर थाङा बेलाय सिखाव खावनो थांनो नागिरनाय थां माथां सिखावखौनो खावनो थांनो नागिरदों खोमा बेनिखायनो खोन्थायाखै दा आं नोंखौ सोङो नामा नों बहा थांनो नागिरदों बहा थांनो नागिराखै आं दे नोंनो खोन्थानानै थांखायो बुं मा खोन्थालायनो हालाय जायगायाव थांनो नागिरदोंहाय बहा थांनो नागिरदों ओरैनो टाउनथिं एसे गिदिंहैनो नागिरदोंलै होमबालाय आंखौबो लांफादो ना नोंजों बेरायनो मोननाया जि गोबाव जाबाय गोदो सेंग्रा समावसो नों आंखौ बेरायनो लिंना लाना थाङोमोन चाउमिन जानो मम' जानो होननानै दा नै हाबा जाखांनायनि उनाव बेरायनोनो लांला गोदो एसे गथ' उन्दैफोरा उन्दैयाव लाना थाङोमोन गथ'फोरा जेब्लानिफ्राय देरदों अब्लानिफ्राय आंखौ नायफिनलानो नों मानो लानानै थांनो बायो नों आंखौ थांगोन दे सामार सिजोना जोबथों होमबानो आं नोंखौ लानानै थांगोन गोजां बोथोराव नों आंखौ बिदि होननानैनो थगायबाय थायो दिनैसिम आंखौ जेरावबो लाङा लांगोनब्रा खामानिया जेब्ला फ्रि जायो होमबानो लांगोन आरो फैसा थाखाखौ खामायनायखौ गारनानै आं नोंखौ बेरायनो लांबा जागोनसो नारजि बुदां फैसा थाखा खामायनायालाय जाबाय थागोन जेब्ला जों बुरैलांगोन थैलांगोन होमबा बे फैसाखौ नों मा खालामगोन लांफागोन गोथैसालियाव मा रायख'सिफोरनो फैसा राननानै हैगोन मानो आंलाय रायख'सिफोरनो राननानै हैनांगौ जाखोब्रा फिसाफोरा लागोनब्रा जों थैनानै थांबा गासैबो फैसा थाखाखौ फिसाफोरनोल' खामायनानै होनांगोन आरो मान खस्थ'नो फिसाफोरनोबो होनांगौ बे सैथो नाथाय जोंहाबोथ' मोन्थाय दं बेरायनो थाखाय जोंहाबोथ' लुगैयोना बेरायनो नों मानसियानोथ' आंजोंनो थांनो बायो खालि बुंबाथाय फैसा खामायनांगौ होननानै बुंबाय थायो फैसा गैद्रायबोथ' नङाना थांनोबोथ' हायो फैसायालाय बेरायहैबा जोबगोन ना बेखौसो टेनसन जायो आं आयौ माबायदि बुंखायो नों फैसाखौ जों बिदै दैनो थाखाय दोनाखैना थांना थानायाव बाहायनो थाखायसो फैसाखौ जों खामायो दा जानाय लोंनायाव नांगौ होननानै गथ' गथायनो नांगौ होननानै नाथाय जोंनाथ' थांना थानो थाखायथ' दंखायोना जोंनोथ' थोआ नङा थोखायो माखौ नों इसेबां फैसा बाहायनो बायोहाय दाबो गावजों थांफानो होननायखौनो लांफालाया आरोना आंखौ नाङा दे मालाबा लांगोन आं दिनै नांथ'आ बिदि थाना नों नारजि बुदां मा
नारजि बुदां नारजि बुदां आंखौ मानो बेरायलांनो बायो नों गाव गावल' हारसिं मानो थांगोन नों गोबावजों खेबसे बेरायनो थांनायखौबो इसिबां दावराव खालामोना नों हाबां नों गोबावजों खेबसे थांनो नागिरनाय खिन्थु आंबो थांनो ओंखारदों मानो बुजिया नों आंबो थांफानो होनबा मानो बुजिया नों उनाव लांगोन आं नोंखौ दिनै आंखौ मोजाङैनो थानो होलाय बिदिनो बुंबाय थायो आंखौ मालाबाबो बेरायलाङा आंखौ हाबा जानायनिफ्राय जेरावबो बेरायलाङाखै बे खाथि खाला बेरायनो लांनायानो जायो नामा बेबो मैगं थाइगं बायनोसो दिनैथ' नों बेरायनो थांनो ओंखारदोंना आंखौ लांफाबा मा जायो दे आंखौ लांफाबा मा जायो दे आंबोथ' नोंजों बेरायनो लुगैयोना गाबोन फैसा हरगोन आं नोंनो मायाव बेरायहैबानो जाबाय दिनै जेबो दा बुंथ'सै आंखौ आरे आंखौ बिदि खालामथारदोंना नों नारजि बुदां आयै थारजिखौ सुनो होनाया सुजोब्बाय ना सुबाय आयै नोंखौ आं गाबनाय बायदिसो खोनादोंमोन आयै आंलाय मानो गाबनांगौ जाखो नैबे हाफाङा गाबा माथो आइया थगायलायो आयै नों नोंनि दुखुखौ जोंनो खोन्थाखाया आं मिथिखायो नों दुखु जादों बेखौबो आं मिथियो मा जादों आं नोंनाव सोंखागोन आयै दिनै नों आंखौ रायबाबो बुबाबो सोंबाय थागोन आं आच्छा बार' थाइबानि लारु रावनोबो जेबो खोन्थानाङालै नोंसोर मिथिबाय आरो सन्थला हिनजावनो खोन्थानानै दाला हरखा आं खोन्थाहां जाबानो नोंसोर आंखौ थगायनो होब्रा मिथिबायना नङाबा आं थगायनो रोंथारालै आं सैथोनि राजा हरिचन्द्रना एले जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबाय मानो होनोब्ला जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ नों दिनै जानाय लोंनायखौनो बावगारगोनब्रा सन्थला जिबायदि जायगायाव आं नोंखौ लांहांदों आं हले मोदोम नाजाफेराखैलै आं सोमसिजोंनो मोदोम नाजायाखै आं बोरै मालायजों मोदोम नाजायनांगौ जाखोलै सानदानिनो मेरुरु मोनलायबाय आं नाजाया खोमालै एक्सपिरियेन्स खालामनानै नायहोनानै बुंबायना इसिबां थख' थख' बुजायबाबो मानो बुजियाब्रा आच्छा गस्ला सायाव नागोन ना गस्ला सिङाव नागोनलै गस्ला सायावबो नाया गस्ला सिङावबो नाया माने गोजाननिफ्रायसो नानाय फावै नानानै होबाय थागोन नोंनि मोदोमखौ हे गसाय बिदिसो होमबालाय नाजागोनलै आं सन्थला बिदि नङालै मोदोमखौलाय दांनानैनो नाखागोन ना बबे गोजाननिफ्राय नानांगौ जाखो नाया स्वाद अमा राजा गारिनिफ्राय जोख्लाय जागोनलै बेथो आंजों गारिनिफ्राय जोख्लायबालाय साथामबो गैला आरो दुब्ला सेलथेब जाबाय बास काहानि खतम पैसा हजम स्वाद दे माबायदि मोदोमनाय नाजाथारनोसै आंबो दिनै ए हुइना बाद लान्जाय टेम्पाट बाद बे थबिरामा गावजों उन्दुनोल' लिङो आब' गावजों उन्दुनोल' आयौ बाला बदतमिज थबिरामा बिदिसो आयो आंखौ उन्दुनोल' लिङो मोखां हिसाब गैया आंखौ उन्दुनोल' लिंबाय थायो फै आंजों उन्दुनो होननानै मालाय बयजोंबो उन्दुबायनो नोंसोरजों गासैजोंबो हौवाफोरजोंबो उन्दुलायबायनो आयौ बाला थबिरामालाय आंजोंलाय माला उन्दुगोसै ओइ दुम्बाव खोमाया होथेनानै था माखौ खोनासंगासिनोलाय बदतमिज आंबो खोनासंगोन मानो थबिरामा मादैखौ दुखु होनाय आं थबिरामखौ रायगोन नों जेबो मिन्थिया बेफोरखौ थां सिला सिबाय थां सिबां आंखौल' थिनबाय थायो गावहाबो मोनसेबो मावा आयौ नों गथ' मानसियाना आंजों उल्था उल्थाना थां सिला सिबाय थां आं सिबा आंखौल' खामानि थिनबाय थायोना आंखौल' बुंबाय थायो गावहाबो जेबो मावा आं दिनै मावखायाबो गथ'आ जि उल्था उल्था जाथारबाय दाना देरनानै आच्छा थबिरामा बिदिसो होनबाय आरो नोंखौ गुन्दारा नोंखौ उन्दुनो लिंबाय थायो आरो आंखौ उन्दुनोल' लिङो मालाबा नोंनि जायगायाव आं थबिरामजों थांफागोन मिथिबाय बिनि उनाव खाबु लानानै ना बिनि लाखमा जिनिसाव जोनानै फैगोन आं मिथिबायना आइदि बाला साफालायनाय मोनबाय बिदि जोद्रायनाङा नामा आब' होमबालाय मानोथो बेलाय जानला मोनला बुंबाय थायो उन्दुनो नोंखौ लिंबाय थायो नोङोथ' बुंदों आंलायनो थबिरामजों उन्दुनो मोनबाय आरो हाफाङाबो गासैबो हौवाफोराबो होमबा बेखौ बेफोरबायदि साजा होआबा मा होनांगौ दे बिदि गुन्दा मानसिखौ नै आयं हाफां फैदों हाफांबो फैबाय बेनो खोन्थानानै होगोन आं मिथिबायना नोंबो खोन्थादे दुम्फाव सिङाव थिनहर हाफां फै जिराय फै मा होनदों होननानै बुंदोंमोन नों थबिरामजों जों उन्दुलायबाय औ थबिरामा बिदि बुंदों आरो ओमफ्राय नैबे बादालिखौबो उन्दुनो लिंबाय थायोनो थाब हाबा जाबाबो जासै ओमफ्राय जोंलाय माला बिजों उन्दुफाखोनो आंलाय रागा जोंबाय दै दा नारजि बुदाङा बेखौ खोनाबानो नंगौ सानलायलायगोन बोरैबा अमा राजानि खोमायावल' मोनहैथोंसै आयु बिथ' जाख्लाबथारगोन आरो बे फाल्थु जाला मोनला बुंबा आं इलेक्सनाव देरहानायानो नङा मानसि गाज्रि बियो थबिरामा
बेनोथ' आरो बर'मायाबो मिथिबा आंखौ रागा जोंगोन ना माबा मोनसे खालामनांसिगोन बे जुदि बयनिबो सिगाङाव बेफोरबायदि खोन्थानानै होयोबा नंगौसो सानगोन ओरैबायदिबा हिनजावफोरनि खोथाफोरखौ नंगौखौनो सानखाया हौवाफोरनि खोथाखौल' नंगौ सानो मानसिफ्रा नंगौबाबो नङाबाबो बे थफिरामजोंलाय मा बालै माला उन्दुनायनिहाय बेफोरबायदि खोथा बुंलाबायदों ओमफ्राय बादालि नोङो थफिरामखौ गोसो थोयो गोसो थोयोमोन आरो नाथाय बियो आंखौ उन्दुनो लिंबाय थानायखाय गिबायसो गिगोनथ' आरो बेफोरबायदि गुन्दा राव बाहायबाय थायोबा आरो बिनि सायाव जोंफोरखौबो मानो गेजेराव लाबोनांगौ बियो थफिरामखौ थाबैनो लोगो हमनानै रायलायनांसिगोन दावसो देलाय थौलाय थफिरामखौ लोगो हमैनि थांनोलाय हागौमोन हानायालाय नाथाय आं दा बिउटि पार्लारावसो थांनो नागिरदों नोंबो थांफानो नामा आं थांथ'ला दे नोङो बिउटि पार्लाराव थांनानै फैग्रो बिनि उनावहाय थांगोन जों थफिरामनाव आं थांनोसै एबारबा हले थफिरामा गखाला थफिरामखौ नोंसोर बुगोन ना आब' नोङो गोसो थोखावलायथारबाय नामा थफिरामखौ गोसो थोनोलाय लुगैयो नाथाय जाम्बा जाम्थाखायनो एसे बानायबो मोनो नायदो नोंनि गोसोआ मा होनो थेवबो थफिरामखौ जों खेबसे लोगो हमग्रोगोन मा बाल्लु उन्दुदों होननानै बुंनांगौ बियो जागोन दे आब' दा आं बिउटि पार्लाराव थांनि ओमफ्राय नों दंबावो एसे हेफाजाब होदो खामानि मावनायाव जागोन दे आब' आं थांनोसै गसाइ बेफोरबायदि जायगायाव हाबफैफेराखैलां र' धैर्য गुड इभिनिं স্যার বহক আচ্ছা বারো 5 টাকার লাড়ু আমি বহিবলৈ অহা নাই সিদ্ধা আমি মাসাজ লবাইছো মাসাজ বডি মাসাজ পেৰ মাসাজ মাথা মাসাজ উদয় মাসাজ উদয় নহয় পেট মাসাজ পকৰ মাসাজ পিঠি মাসাজ মুখমণ্ডল মাসাজ ঠিক আছে স্যার আপোনালোকৰ সার্ভিসটো দিয়া হ'ব অনুগ্ৰহ কৰি আপোনালোকে বহকচোন ওকে হে গসাই বিখ্যাত দুলুক मोनदोंलै थोद मानो मोननांगौ जाखो माबा सिखाव खावनो फैनाय थां माबा हस्पिटालाव अपारेशन खालामनो फैनाय थां माखौ गिदों नोंलाय बोरैबा गिनो ओंखारलायलांदोंलां आच्छा बारु थाइबानि लारु दा सिख्लाफोरा नोंसोरनि बडिखौ मोजाङै नानानै होबा बिराद मोजां मोनगोनब्रा नोंसोरो उन्दुनोबो बिराद ओंखारगोन नायनोसै दे नोंनि अननायाव आच्छा फैसा गारा नामा नों थानायावलाय मानो सिन्थाफ्रा आरो नोंसो जोंखौ लाबोदों नङा होमबा सन्थला लाबोबा लाबोनानै फैसानि हिसाब खालामना हालाय बुरबे फारथिया नोंनिसोमोन सिखारा थांगारगारगोनलां दानो रब्रा मोदोम नाजानो फैनाया मासे दावरावलै नोंसोर मोदोम नाजानो लुगैनाय हामथारलालै आङो माला फैगोनब्रा बे सिख्लायालाय माला नागोन जोंखौ ओइ ছোৱালী হয় স্যার আৰু কিমান দেৰি বেছি দেৰি নাই স্যার হ'বই আৰু 2 মিনিট ৰখি কৰিব টাইম নাইলৈ কৰিব টাইম নাই ইমান আমি মাসাজ কৰিব আহিছো ৰিলেক্স কৰিব আহিছো বহিব অহা নাই যিমান পাৰে সোনকালে যা ৰেডি কৰা ঠিক আছে স্যার मासे हाखा दावराब्रा र' होननायखौ खोनायाखै होमबा नों नेल' नेलाब्रा सैमाया बेदर नुबा जेरै जानो जायो थिग बिदिनो आंबो सिख्लाफोर नुबा मोदोम नाजानो जायो जोंखौबो गाज्रि खालामफानो नागिरदों बैमाना बिदि नङाब्रा आंनि आखला गाज्रि नङाथ' बिराद मोजां बांद्राय मोजांखायनो मानसिफ्रा आंखौ गाज्रि सानो मिथिबाय आरो बेफोरबायदियावलाय हिनजाव मानसिफ्रासो बांसिन थाखायोना मोदोम नालायाव হেই শালা গিলেবালে গিনেব ওংখাৰলাংবাইলাং স্যার আপোনালোকে তিনিটাও কৰিব নেকি আমি তিনিটাও কৰিম ছোৱালীবিলাক ফ্ৰী হ'ল না ছোৱালীবিলাক বিজি আছে স্যার বৰ্তমান ল'ৰা ফ্ৰী আছে আপোনালোকৰ মাসাজ ল'ৰাবিলাকে কৰিব আইলা কি কথা আমি ছোৱালীৰ লগত মাসাজ কৰিম ল'ৰা নালাগে আই এম সৰি স্যার বৰ্তমান ছোৱালীবিলাকে এতিয়া ফ্ৰী নাই ল'ৰাবিলাকে ফ্ৰী আছে আপোনালোকে ল'ৰাবিলাক লগতে কৰিব হোৱা বাবা যাইলে হ'ব ল'ৰা হ'লেও হ'ব নাই নহ'ব আমাক ছোৱালী লাগে ছোৱালী जासिगोन नामा सिख्लाफोरखौसो नांगौ आंनो सिख्लाफोरखौसो ओइ ছোৱালীকে লাগে 3টা ছোৱালী যিমান পইচা লাগে দিম নহয় আমাক ল'ৰা নালাগে ছোৱালী লাগে ছোৱালী ঠিক আছে স্যার মই কথা পাতি চাওঁ আপোনালোকে অলপ দেৰি বহক নাই দেৰি দুৰা নাই এতিয়াই লাগে আমাক এতিয়াই ঠিক আছে স্যার মোৰ পাছে আহা नुबाय ना हौवाफोरजोंसो मासाज खालामहोनो नागिरो जोंखौ दालाय बुंनो रोंनांगौ दे नोंनि सायावनो आं हले बुस्थुआ मा होननानै नायफागोनलै ओइ सिफात नायफानो थाखायलाय मानो फैनांगौलै नोङो एक्सपिरियेन्स खालाम होननानै बुंबा बुजिया नामा थाव होगारगारगोनलां दानो दे थौ माबायदि माबायदि सिख्लाफोरनि मासाज खालामै जानोसै फै बिराद गोबाव जाबायमोन आं बे पार्लाराव फैया दिनैबा हले जि मोजां नेल पलिश खालामनानै थांगोन आं आरो खानायखौबो सुनानै थांगोन आं एक्सकिउज मी हेलो मैम आज ना মই ভালকে হেয়াৰ ধুই দিবা অ'কে লগতে মোৰ মুখখনো ফেচ ৱাছ কৰি দিবা ঠিক আছে আপুনি মানে ফেচিয়েল কৰিব নহয় জানো হয় কথা বাৰেনি গৈ কি ক'লা নাই একো নহয় এতিয়া মোক ফেচিয়েল কৰি দিবা অ'কে ঠিক আছে আহক মোৰ পিছফালে অ'কে
मा नुनांगौ नुफैखोहाय अमा राजा सन्थला आयो नाजों मोदां सिख्लाफोरजों मासाज खालामजालायथारदों माथो र' फट' साफायहैनो आं बिसोरखौ फट' साफायनि आं थामिसफोरा आंनि बादावनायखौसो खोनाखै ना माखो जियानो जादोला हाफांखौ फन खालामनानै नांलायहोगोन आं बालनो बिसोरखौ हेलौ हापां नोंनिसिम मोनसे गिदिर निउस बेनि सिगां आंनो फैसा होग्रोनांगोन मिथिबायना लोगोफोर नेक्स्ट एपिसोडखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन मासासनि धामाकाखौ अके लोगोफोर अब्लालाय थाबैनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गोदान फैनायफोरा ओमफ्राय गोजामफोरा लाइक कमेन्ट शेयार खालामदो अके बाय बाय